लोगोफोर जोङो सिक्रेट क्लाब ब्लगाव गासैखौबो बरायलायबाय ओमफ्राय जोङो दिनै जानो नागिरलायबाय नै राङालावजों बुट बेनिफ्राय आरो नैयो जाहैबाय बयलार बेदरजों लाइ जोंना माने बेदरानो खालि बयलारल' जाबाय दं आरोना ओमफ्राय मा खालामनो उपाय गैया दाथ' अमाबो जाया ओमफ्राय आरो नै जाहैबाय बयलारनि सुपारि आखाइ आथिं बेनिफ्राय अमा जायो मानसिलाय आखाइ आथिं बेनिफ्राय बिलाहि मा आखाइ आथिं गांखं आथिं होमबा थानो हाथारलाखासो लगायजोबनो लागाबायानो नै जानोसै आरोना आं जानोसै दे मिनिट लावबाय दं आङो फालद्राय आं जानोसै बिदिनो खोन्थालायबाय आरो जानोसै आरोना स्टार्ट खालामसै जानायखौ नायलांबाय थादो दसे माइबो माबादो जोंहा नै ओमफ्राय बेनि उनाव जानोसै माने जोंनि नङा आरोना आदामोना माने खाना जाफैदोंमोन बेनिफ्राय बेयावनो जोंबो जाफाबाय आरो बिसोरजों गोथाव जादों लोगोफोर बिराद टेस्टि जादों बरिया जादों संदो बेदमा ओंखायनो होनदों आङो हाबायाव ओंखाम संनो जाबा हाबायाव ओंखाम संनो मा तुमि मा इस दे लाय जासु मानाव मानो इदि फैना नांगौ मिथुखौ बुरबाय मिथुखौ गगा मोना माथायाबो सोलायना दं आंना जों जाफैबाय दं ओमफ्राय गामि आदा जायो आरो आङो ओमफ्राय थांलाय फैलाय जाबाय थायो इसोर ओमफ्राय जोंखौ मिनिलांबाय थायो ओंखाम जानायखौ जोंसो मिनिदों जा लोदो गालि मा खालामनानै जानानैथ' मानसि आरोना माला दावराव जाजोब्बायानो खाना जादो लोगोफोर जों दाखालि रास फुजा नायनो थांनानै मेंनायनि दिनै खाना जाबाय आरो दिनै खाना जाबाय ओमफ्राय जोंनाबो फैसाया एसे हाबना दंमोन जों सानैनिया ओंखायनो जोंबो जाफाबाय ओंखाम नांबावगौ लायनि र' बेबु जाबा जि दानो रोङि जायोना माने रोङि नङा मा होनो जि दाबा जि दाबाथाय खुन्दुं जजायो लोगोफोर बेबु जानो हा दे ओमफ्राय नों मानो जाया आंदो आं जि दानो जि दाखाया आङो जि दानो ओंखायनो जादों नोंसोर जाना दे जाजोब जग्राया जखायो आंथ' दानोबो रोङा बायनानैसो गानखायो नालाय जि मोनैखौनो जायो आङो आंबो जायो नोंहा मिथिगौ मा लायनोसै आं नांसिगौबा ओंखाम जाना फैनोसै आङो लोगोफोर लाबाय था नांबावगौबा दं एसे गिदिर जाना लां जाजुब माथो ओंखामखौसो गारदोंमोन जाजुब माब्रै ओंखाम उखैदो उखैनाया उखैबानो एसे गोबां जानाय नङा रायलाय गोसोखांबाय थादों नोंखौ आदामोना सिमाङासो जानो नागिरदोंमोनलै होननानै मा दाबो फैलायो मा दाबो फैनो मोनफैला आरो होननानै आं खान्थि जानो सुखुवाखै बिदि जाबाय थादों बिदि होनबाय थादों मिथिगौआ होयो रायखांबाय दं होनलाय दे आदाया जानाया सोर रायखांबाय थानाय नोंसा फंबायानो तपना बोसोर मिथिगौआखै नों होनबाय थादों ओमफ्राय हर दै आंखौ दाना जायो माय बोरो जाखांबाय थादों मा जाखो नोङो मा जाखो होननानै जानायावबो मिनिनाय मावनायावबो मिनिनाय कन्टिनिउ मिनिनाय होनजालायो ओमफ्राय जों मिनिबाय थादों हाजेव मिनिबाय थायो हाजेव जेवलाय मानो मानसिफोरा माबा फंसे रायलायबाथाय खुगायानो जिग्रोखायो
बिदिनोखा मानसिफोरानो जोङो बेदरखौ फिसा फिसा लानोसै गेब्लेदो फिसा फिसा लानोबा बेदरा गेब्लेखायो बेदरा आरो ओरैनोबाबो गेब्लेबाय बयलार बेदरा आरो इमान गोबां 5 केजि मानि 5 किल' ना इमान गोबां आं हारसिं एवदों खिन्थु ओमफ्राय साराय गिदिराव एवदाब आं होबाय मैगङासो फाथा दं खम जानाय खम होनोखादों नामा संथ'वाखै आं ओरैनो माखौ फुगोन माखौ दोनगोन बिदि जादों ओमफ्राय मोना लांफैगोनसै दे आदा मोना लायथोआबाथाय लांफैगोनसै जोंनि बागोखौ नागिरनानै जोङो सबबो माने जों दा जेरै जायोना गासिबो बिदिनो जाजोबो जोङो मुगैलायनाय गैया आरोना उलुला सब जायो बिदा फंबाय बिब' बिनानाव सब मिलायसा नोंसोरनो मालाबासो होनबा जोंनि फंबाय बिदा माखाखौ जमा जमा जाखायो जानुवारियाव खनथिगोन जोङो दाबो दङ बिसोरो दा जों थांबाथाय लासिगोन बिसोरो होमबा जोङो ओरैनो जानला मानला जाबाय आरोना लोगोफोर दिनै दसे ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोङो बेखिनियावनो फोजोबनोसै ओरैनो जानला मानलासोमोन आरोना दिनै लांनो होननानैथ' बिदि जेनेबा टारगेट लायाखैमोन जोङो ओरैनोसो माने बेदर नुबाय नालाय लुगैखाबायना जोङो भिडिअ'आवनो जाना खिलायनोसै दिनै खेमसे होननानै दसे होननानै ओमफ्राय दे होमबा दिनै भिडिअखौ जोङो बेखिनियाव फोजोबनोसै ना बाय बाय